आंनो नमस्कार आं एक्चुअली जइन जायाखै किन्तु जोङो तामुलपुर समस्तिनि कैंडिडेट जितु तामुलपुर समस्तिया गिदिर समस्ति मोनसे आरो बुद्धिजीबीनि समस्ति गियानी मानसिनि अभाब गैया बेहाय आरो प्लास विभिन्न जाति जनगोष्ठी थानाय समस्ति बेहाय जोबोद किसुमान खामानि डेभेलपमेन्ट खामानि मावनांगौ दंबावो आरो बेफोरखौ गासैखौबो सालिजारि नायनानै आं इबारनि कैंडिडेटफोरखौ जितु आं भटार सासे कैंडिडेटफोरखौ नायनानै लेह बर' बिथांनि व्यक्तित्वखौ आं मोजां मोनदों आरो बिथाङा जग्य व्यक्ति होननानै आं सानना लादों आरो ओंखायनो आङो पार्सनेलि आङो बिथांखौ आं समर्थन होनो आगबारिदों आरो दिनैनिफ्रायनो आङो केम्पेनिंखौ स्टार्ट खालामबाय गतिके लेह बर' बिथाङा गोबां भट लानानै देरहागोन बे सैथो आरो बिथांनि देरहानायाव आंबो एसे हेफाजाब होफादेरनि होननानै ओंखारफादों बिथाङा गियानी मानसि गोरों मानसि समाजकर्मी आरो बिथाङा जुदि प्रतिनिधि खालामोब्ला तामुलपुर समस्तिखौ मोजां जायगोन डेभेलपमेन्टजों लोगोसे गासैबो जनगोष्ठीखौ एकेलगे बिथाङा दैदेननो नेतृत्व होनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दङ ओंखायनो आं बिथांजों पार्सनेलि सिन्था सरसा खालामनानै ओंखारदों नोंथांनि मैखोम हाई प्रफाइलनि सासे लिडार हिसाबै बीपीएफनिफ्राय माबाफोर एक्शन लानायनि सम्भावना दङ आङो बीपीएफ दोलोनि हाइकमान्डजों गाज्रि जालायनानै ओंखाराखै गाज्रिबो मोनाखै आं टिकेट दाबिदारमोन टिकेट आंनो होआखै दस्रा जग्य व्यक्ति साननानै बिथांनो होदों आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया आं गाज्रि मोननाबो ओंखाराखै किन्तु बाथ्राया जाहैबाय तामुलपुर समस्तिखौ नेतृत्व होनो नांगौब्ला गोरों मानसिनि प्रयोजन आरो आंनि नोजोराव लेह बर' बिथाङा जग्य व्यक्ति होननानै सानना लादों आं बेनि थाखायनो पार्सनेलि आङो सापर्ट होदों ना बे जोंहा हाइकमान्डनि बाथ्रा जाहैबाय हाइकमान्डआ जि डिसिसन लायो आं बेखौनो खर' गंग्लायना लागोन किन्तु आंनि जितु डिसिसन आं अटुट आङो तामुलपुरनि ग्रेटार इन्टारेस्टआवसो आङो सिन्था सरसा खालामनानै आं डिसिसनखौ लादों आरो आंहा आंनि लाइफआव आं खुनु पलिटिक्स कन्टेस्टिं पलिटिक्सआव आं ओंखारखाला एमएलए एमसिएलए एमपि खुनु माने कन्टेस्टिं पलिटिक्सआव आं ओंखारला ओंखायनो आङो जायखौ मोजां नुयो आं बेजोंनो सक्रिय भावे नांगोन पलिटिकल पार्टियाव सक्रिय भावे थागोन आङो सक्रिय भावे पलिटिकल पार्टियाव थागोन अनलि कन्टेस्टिं पलिटिक्सआव आं थाया बेखौ आङो डिसिसन लाबाय लाइफआव फिउचार आं पलिटिक्सआव थागोन सक्रिय पलिटिक्सआव थागोन किन्तु कन्टेस्टिं पलिटिक्सआव आं थाया आं माने इलेक्शनाव गेलेला एनि इलेक्शन आं गेलेला बिजाथि जाला इउपिपिएलनिफ्राय नोंथांनिसिम प्रप'जाल फैदों नामा नोंथांखौ जइन जानायनि थाखाय आं बिदि फन माने सासे कैंडिडेटजों सासे मोनसे दोलोनि कैंडिडेटजों ओंखारनाय लोगो लोगोनो विभिन्न धरननि कुइसन फैखागोन सोंलु सोंला फैखागोन नोंथाङा इउपिपिएलआव हाबबाय नामा इउपिपिएलआव हाबगोन नामा खिन्थु आं हाबाखै पार्सनेलि आं सापर्ट खालामदों लेह बर' बिथांखौ बिथांनि व्यक्तित्वखौ नायनानै आं सापर्ट खालामदों आङो ओंखारदों आरो बिथाङा देरहागोन आरो बिथाङा 100% देरहागोन गोबां भट लानानै देरहागोन आङो बीपीएफनि बिजाथि आं नायबाय सालिजारि नायबाय 11 जन कैंडिडेट अनलि बीपीएफ नङा जुदि बे 11 जननि भितराव आं जेरैबायदि माने जग्य व्यक्ति होननानै बासिना लादों लेह बर' बिथांखौ आंनि बुंनायनि आंनि माबानि ओंथिया बे नङा जे बाकिया अयोग्य व्यक्ति
बाखि केन्डिडेटफोरा जग्य गैया आं बेखौ बुङाखै आंनि नोजोराव आं लेह बर'खौ आं जग्य व्यक्ति आरो बिथाङा नेतृत्व होनो हागोन कारन बिभिन्न दल संगठन अनुष्ठानफोरजों प्रतिष्ठानफोरजों बिथाङा लोब्बा लाखिनानै खामानि मावबोदों गोबां समनिफ्रायनो आरो ससियेल वार्कार हिसाबैसो आङो बिथाङा जे मोजां मानसिनो दायित्व होयोब्ला समस्थिया मोजां जायो मोजां डेभेलपमेन्ट जाहैगोन जों बेखौ गासै आंनि सिन्ताधाराया मा जे तामुलपुरा उन्नति जानांगौ तामुलपुरा जौगानांगौ आरो गासैबो जनगोष्ठीखौ समानै अननानै सोलिनांगौ बिदि साननासो आङो बिथांखौ सापर्ट होदों मदद होदों आं बुंखाबाय 11 जन केन्डिडेटनि भितराव आंनि नोजोरा आंनि बासिनाया तामुलपुरखौ नेतृत्व होनो हागोन होननानै साननाया लेह बर' बिथाङा आरो बिथांनि थाखायनो आंनि नोजोराव बिथाङानो जग्य व्यक्ति आं सानदों पार्सनेलि गुबुना मा सानो साना आं मिन्थिया किन्तु लेह बर' बिथाङा नेतृत्व होनो हागोन जिहेतु बिं एक्स MLA आंबो सासे MLA मोन बे तामुलपुर ओनसोलनि रायजोआ आंखौ गोबां अननानै रायजोआ भट होनानै आंखौ बिधायक बानायदोंमोन आंहाबो मोनसे कर्तब्य दोङो मोजां मानसिया नेतृत्व होनाया मोजां मानसिनि आखायाव दायित्व होनाया जोंहाबो बिनि भटार रायजो हिसाबै बिनि नागरिक हिसाबै जोंहाबो कर्तब्य दङ होननानै आं सानो आंनि फैनाय थांनायाव महाजोदा मा खहा जागोन जायखौ आं मिथिया आंथ' सासे साधारन कर्मी आं फैनाय थांनायाव जेबो आं सानो जेबो खहा जाया होननानै आं सानो नायनि फार्स्टलि जोङो इलेक्शननि बाथ्रा सिन्था खालामदों जइन जानाय हयथ' आं उननि इलेक्शननि उनाव आङो डिसिसन लायगोन दा खाद्यते आङो आंनि डिसिसना कुनु एनि कन्टेस्टिं पलिटिक्सआव आं हाबला इन फिउचार आंनि लाइफआव पलिटिकल पार्टियाव थागोन ना थाया बेखौ आङो इलेक्शननि उनाव डिसिसन लागोन दिनैनिफ्राय निश्चय आं बाहागो लासिगोन इउपिपिएल दिल्लीनि जानानै आरो जेरैखि जाया बिथांखौ देरहानायनि खामानि आं मावगोन